हेलो दोस्तों, हम समद्रुप जोंकार में घूमने आया है। भूटान में विंगार गाड़ी से आया है। ये देखो लोगोफोर, जों समद्रुप जोंकार भूटानाव जों बेरायनो फैदों। विंगार गारिजों थांगासिनो दङ नै लोगोफोर। जों गासै 11 जन दोङो, ड्राइभारजों 12 जन। लोगोफोर, नोंसोरबो नायलांबाय थादो बे भिडिअनि गेजेरजों समद्रुप जोंकार भूटानखौ। बेनो फार्स्ट आंहा फैनाया। नोंसोरबो फैफेराखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो लोगोफोर। बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायदो। ये मेन गेट है समद्रुप जोंकार का। अभी हम पहुंच गया है समद्रुप जोंकार में। लोगोफोर, बिनो मेन गेटआ समद्रुप जोंकार भूटाननि। जों दायो भूटानाव हाबनाय जासिगोन। लोगोफोर, जों दायो बिसोरनि मन्दिराव हाबदों। नै नाय बेसे समायना। जोङो फाखोरसे गिदिंनो नागिरदों। जोङो गिदिंनानै सायाव जोङो गाखोगोन। सायावबो गाखोजायो लोगोफोर। नै जों दायो गिदिंगासिनो दङ। नै लोगोफोर, नै फिदिंजायो। लोगोफोर, जों सायाव फैबाय दायो। नै लोगोफोर, बे फिदिंजायो। नै जों दायो आरोबाव विंगार गारियाव गाखोबाय। जोङो गुबुन जायगायाव आरो थांलायनोसै, नायहैलायनोसै। जोबोद समायना नै लोगोफोर दालाङा। नै नाय लोगोफोर, जोबोद समायना दालाङा नै। जों दायो रेस्टुरेन्टाव हाबनो नागिरदों। नैबे नै रेस्टुरेन्टआ। हाबबाय जों नै दायो रेस्टुरेन्टाव। लोगोफोर, नोंसोर रेस्टुरेन्टखौ माबायदि नायदो। सुइमिं पुलबो दङ नै रेस्टुरेन्टाव, जोबोद समायना।
बे सुइमिं पुलाव दुगैनोब्ला सासेयाव 200 होनो नांगौ अब्लासो दुगैनो बा बे दैयाव ओंखारनो बा गेलेनो मोनगोन। स्विमिंग पूल रेस्टोरेंट में स्विमिंग पूल भी है। अभी हम रेस्टोरेंट में आया है कुछ खाने के लिए। ये देखो इतना सुंदर है रेस्टोरेंट। हैप्पी लोंनोसै। क्या नाम है आपका? आपका क्या नाम है? जेसी। जेसी। दोस्तों मैंने एप्पी जूस पी लिया। ये देखो नै लोगोफोर समायना दालांखौ रेस्टुरेन्टनिफ्राय नुहुरो। थ' नङा ओइलाय लोगोफोर जा समायना नुहुरदों रेस्टुरेन्टनिफ्राय। लोगोफोर जोङो गारियाव गाखोलायबाय। जों आरोबाव दायो मैगं थाइगं फानग्रा बाजाराव जोङो थांगासिनो दङ नायनो थाखाय। नोंथांमोनाबो मैगं थाइगं फानग्राया माबायदि नायदो लोगोफोर। अभी हम मार्केट में आया है। ये देखो मोनफैबाय जोङो लोगोफोर दायो नै मैगं थाइगं फानग्रा बाजाराव। नै लोगोफोर नाय मैगंफोरखौ माबायदि फानदों। गासिबो दं आरोना गोरान गोथां। क्या चीज़ है ये? इसमें न्यूट्रेला से बना है, ऐसे खाएगा। ऐसे खा सकता है। और पका है। वो क्या बोलते हैं हम, वो हमारा लोकल टी बना के खाते हैं इसका। एक टिलिप जैसा है। टीलेप जैसा ये भूटान तो सुजा बोलते हैं सुजा वो सुजा। क्या बोला था इसको? फिर हम लोग तो गैस वो बोलते हैं। गैस। ये क्या है? और न्यूट्रेला डाला, मैदा, चिली पाउडर थोड़ा, फ्राई बनाइए विदा फॉर बनाइए 30 रुपीस। Ini logo goy. Belati. Capsicum, miर्ची, लाव, प्याज, आलू। यहाँ पर बनाना, टोमेटो, नारियल। मामा लाखो। नैबे लाइ गोराननो बेनिफ्राय नै फान्थाव गोराननो नै फान्थाव गोराननो आरो नैबे नै बिसिनि मेन माबाया फानलु गोरान बियो नैबे 200 टाकानि फानलुआ 100 this one 50 rupees लाबाय फानलु गोरान आं नै माबाबो लाबाय कबि नारिकल नै तरमुस मोनो इथिंबो लोगोफोर बेलाथि पियाज माबानो भुटाननि सामब्राम गुफुरनो मोना बेखौ जोंनि इन्डियायाव फिसा फिसासो मोनो नै लोगोफोर मा मा दङ नायनानै ला मक्खन भूटान का मक्खन है ये कितना है ये एकटा मालाखो नै नाग्रा लाबाय बेसेबां लाखैयो 400 ये खाता है ये छील के इसके अंदर का ओ थोड़ी भी टुकड़ा मत दिया ले। जाइनो समझ गया मैं समझ गया लेकिन नाम तो नहीं आ रहा है। अंकल का सामान है ना इसीलिए ये बादाम का नाग्राम दिनैसो मोनदों माथो एक्चुअली मा बुस्थु बियो
Rasma nih, rasma. Bino. Hah? Girak labai nih. मा बुस्थु Akrut, falu geran, ओमफ्राय मा राजमा लाबाय। लोगोफोर जोङो मैगं थाइगंनि बाजाराव जोङो बेरायखांबाय दायो जोङो टाउनाव थांनो ओंखारदों नै गारियाव गाखोलायबाय और अभी हम लोग जाएंगे घूमने के लिए टाउन में हम लोग अभी टाउन में पहुंच गया ये देखो इतना सुंदर टाउन है बिल्डिंग है पेड़ है गाड़ी है ये देखो इतना सुंदर दिख रहा है Bawa bodybuilder kan dere. Exercise. आलायनाय दलं लोगोफोर आलायनाय दलं गाखोदो लोगोफोर जा बार खोलो खोलो बारदो नाय लोगोफोर पानी खेल रहे हैं टाउनाव बेरायगासिनो दङ जोङो नै लोगोफोर जोबोद समायना समायना बिल्डिंफोर दङ नै सेन्डेल आरो जुता फानग्रा दुकानाव हाबफैनाय जों गासैबो जुता सेन्डेलफोरा ब्रेन्डनि गोनजा नै लोगोफोर समायना समायना जुताफोर दङ नै नाय नै लोगोफोर समायना समायना बिल्डिंफोर जोङो बेरायनानै नायगासिनो दङ जों दायो बिसोरनि आर'ज खालामग्रा जायगायाव हाबदों नै जा समायना नै लोगोफोर नै जा समायनाखा लोगोफोर जोङो टाउनखौबो बेरायखांबाय समायना समायना बिल्डिंफोरखौबो नायबाय गोसोआ गोजोननाय मोन्दों जों दायो थांफिननोसै जोङो भुटाननिफ्राय जोंनि जायगायाव थांफिननोसै अभी हम जा रही है भूटान से फिर से हमारे जगह में बहुत अच्छा लगा मन को समद्रुप जोंकार भूटान में घूम के मैं कभी भी नहीं आया था ये जगह में बहुत अच्छा लगा दोस्तों आप लोगों को कैसा लगा समद्रुप जोंकार भूटान को देखकर कमेंट करो
और बताओ कैसा लगा। मैंने तो बहुत अच्छा लगा मन को ये जगह में आके। भूटाननिफ्राय जोङो जोंनि जायगायाव फैफिनबाय। हम लोग अभी खाएंगे खाना बाजी रेस्टोरेंट में, ये देखो। गैरेज बाजार खाना खा के गैरेज बाजार में घूमने आ गया, ये देखो। मोनगोन रा माबा मा होनो बै गैरेज बाजाराव बेरायगासिनो दङ लोगोफोर। पानीपुरी जादों इसोरो। दोस्तों आज का वीडियो यहाँ पर ही ख़त्म हो गया। अभी हम लोग जा रहा है घर पर। ये देखो रात भी होने वाला है। वीडियो को देखकर कैसा लगा कमेंट करो और अच्छा लगा तो लाइक करो।